हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा बिग आपडेट नोंथांमोननो गोदान लेटेस्ट साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय DRDO आव साख्रि ओंखारदों। दा बेयाव 10 पास डिग्री पासफोरा बेयाव HS पासफोरा इलिजिबल जायोब्ला नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन। एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 23 सेप्टेम्बरसिम थागोन। दा पस्टआ गासै दङ 1901 एबा 1901 दङ। दा बेखायनो आं अफिशियल नटिफिकेशन लाबोखाबाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेनो जाबाय डिफेन्स रिसार्च नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बेनो जाबाय नोंथांमोना डेभेलपमेन्ट नोंथांमोननि अर्गेनाइजेशन अके DRDO आवहाय अके बेयाव पस्टआ मोननै रोखोमनि दङ आरो मोनसेया जाबाय सिनियर टेक्निकल एसिस्टेंट बी नाम्बार बेनिफ्राय भेकेन्सिया 1075 दङ बे पस्टआ। बेनिफ्राय नेक्स्टआ जाबाय टेक्निशियान ए बेयाव 800 सामथिं दङ जों बेखौ नायगोन नेक्स्टआव। दा जोङो फार्स्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि सेलेरिया जागायगोन 35,000 निफ्राय जागायनानै 1,12,000 सिम जागोन आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन एलाउन्स मोननाय जायो। दानिया लोगोफोर क्वालिफिकेशन नायनोसै। दा क्वालिफिकेशन होनाय लोगो लोगो डिग्री पास खालामनांगोन आरो साबजेक्टआ जाबाय साइन्सनिफ्राय बा डिप्ल'मा इन इन्जिनियारिं खालामनाय जानांगौ आरो होमबानो नोंथांमोनाहाय बेयाव इलिजिबल जागोन। बेनिफ्राय सेक्टरा जाबाय नोंथांमोना डिसिप्लिना अट'मबाइल बा केमिकेल बा सिभिल बा कम्पिउटार साइन्स बेनिफ्राय इलेक्ट्रिकेल बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ बटानि केमिस्ट्रि लाइब्रेरि साइन्स दङ मेथामेटिक्स दङ। दा बेफोरबादिनिफ्राय होनाय एग्रिकालचार गोबां दङ आरो बेयाव नायदो नोंथांमोनाहाय बेयाव होनायनिफ्राय डिसिप्लिननिफ्राय नोंथांमोना डिग्री पास खालामदोंब्लासो बेयाव खालामनो हागोन। आर्ट्सआ हानाय नङा 18 निफ्राय 28 इयार्स नर्मेला बाट जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनो नालाय दा बेखायनो जों 33 इयार्ससिम जों बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एग्जामा स्टेज 1 and 2 दङ। बेनिफ्राय नेक्स्ट पस्टआ जाबाय टेक्निशियान ए जेराव 826 भेकेन्सि दङ। बेयाव नोंथांमोनाहाय 10 पास खालामनांगोन मेट्रिक पास खालामनानै लोगोसे मा थानांगौनो डिप्ल'मा बेनो जाबाय ITI। नोंथांमोनहा ITI थानांगोन बेयाव होनाय जेरै अट'मबाइल बेनिफ्राय बुक बाइन्डार दङ कारपेन्टार दङ बेनिफ्राय CNC अपारेटर दङ बेनिफ्राय COPO दङ ड्रग्समेन दङ DTP अपारेटर दङ इलेक्ट्रिशियान दङ इलेक्ट्रनिक्स दङ फिटार दङ गोबां रोखोमनि मेकानिकेलबो दङ। नोंथांमोना बेयाव जि होनाय दङ बेजों गोरोबोब्ला नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन आरो बेनिफ्राय अनलाइन खालामनो हागोन। देन बेनिफ्राय एग्जामाबो बेयाव स्टेज 1 and 2 दङ बैसोआ 18 निफ्राय 33 इयार्ससिम जोंनि एसटि हिसाबै नोंथांमोनाहाय अनलाइन खालामनो हागोन आरो बेनि अनलाइना सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 23 सेप्टेम्बरसिम थागोन। बेनिफ्राय बुंदों अफिशियेल साइटआव बिथांमोना एडमिट आरो एग्जामनि डेट गासैबो डिटेल्सखौ होगोन आरो जेब्ला एडमिट होयो आं नोंथांमोननि भिडिअ खालामखागोन जाहाथे नोंथांमोना बयबो एडमिट डाउनलड खालामनानै लानो हायो। दा बेनो जाबाय DRDOनि लोगोफोर साख्रि ओंखारदों डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशन होनना बुंनाय जायो फुल फर्मावहाय। दा नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव बेयाव साख्रि मावनो हागोन आरो दा जायखिजाया दिनैनि आपडेटआ बेनोमोन। दा नोंथांमोना जायफ्रा इलिजिबल जाबाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन।